जोंना हस्टेलनि गथ'फोरा रंगिना संगिना समायना रमायना गस्ला सिलाय नागिरदों मा डिजाइन बिलाय खखा नामा रं एक्सटेन्ड जादों नामा दायो बे ग्राइन्डारावनो गेर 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 होइथिलु 1 2 3 गो ओरै नोंसोर जेरै बे रोखोमनो दाखादो दे समायना समायना लावदुम नंस्राया दालामखां आराम्भ खालामदो गासिबो दाबायानो लागाव गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो जा गावदांनि चेनेलाव बरायनानै दायो एकदम जोंना हस्टेलनि गथ'फोरा रंगिना संगिना समायना रमायना गस्ला सिलाय नागिरदों मासे माने मिनिनायानोल' सोरांबानो मिनिनाय जमा थाबानो मिनिनाय जायो थारमाने नायना लादोनि गस्लानि डिजाइनफोरखौ मा डिजाइन बिलाय खखा नामा मतलब कुछ भी खखा तो मालाय नै एकदम जानायावनो जानाय फुंनिफ्राय दायोबा 10 ना मा मोनजागोन ओंखाम दै सोमनायसो जाखायो एकदम बिराद मोजां गोजा दालि बाथोन दै सोमनाय लोगोफोर बिसोरखौ दसे सम क्लास खालामनानै बेनिफ्राय 9टासोआव जोङो थमथमा थांगोन आरोना ओमफ्राय नै गावदाङा जोंना माने थमथमायावबो सोरबाफोर क्लास लानोब्ला क्लास लानो हागोन थमथमायावबो क्लास सोलिगासिनो तो दायो क्लास खालामनो थांगोन जोङो 9टासोआव नोंथांमोननो फारसेनिफ्राय देखायलांसै ना मा बुङो बाखिखिनिखौ गावदाङासो सुरु खालामसिगोन जाम्बा गथ' एसे थाथ'नोसै आङो दा ये ड्रेसखौ बानायथ'वाखै आखिगासिनो आरोना ड्रयिं खालामगासिनो खिन्थु कानिफोरखौ माबायदि होनदों नोंथांमोना कमेन्ट खालामग्रो बेफोर माबायदि डिजाइन जागोन आगैमोनासो मिथिसिगोन आरो लोगोफोर दायो मा होनो जों ओंखारबोबाय थमथमानि क्लासावहाय थांनो ओमफ्राय अखाबो हागासिनो बोथोरा बिराद हामा ओमफ्राय मबाइलाबो चार्ज गैया नायनानै 5%ल'सै ओमफ्राय थमथमायाव क्लासाव थांनानैसो आङो हैनांसिगोन आरोना लोगोफोर थांबाय थानोसै ओमफ्राय दाहाय क्लासाव मोनैबाथाय भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लांफिनगोन आरोना अखा बोथोर दाख्लैथ' बिराद सान्दुं गोसा दुंबाय दायो अखा हालायबाय रायजो राजा नोंथांमोन अखा हानायखौ गाज्रि दा मोनसै गायनाय फुनायफोराबो एसे आग बारायसै आरो खोथिया सोथिया फोनो हायाखै गोजौ थानाय बोरि गोजौ हाफोरा बेनिखायनो अखाखौबो नांगौ सान्दुंखौबो नांगौ जायोब्रा ना रायजोफोर लोगोफोर दायो थमथमानि क्लासाव मोनफैबाय आरो क्लास खालामनो स्टार्ट खालामबायानो आङो ओमफ्राय आगैमोनाबो गावबा गावनि खामानि मावगासिनो जायफोरा एसे हासिनबाय सोलायगासिनो ओमफ्राय नै आगैमोनखौ आं बुजायगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखिनिनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो सानो दे सोरबा आवगायनो कन्टेक्ट खालामखादोंमोन आंनो थमथमायावहाय क्लास लानो होननानै ओमफ्राय आङो नाम्बारफोरखौ सेभ खालामनाय जायासै आरोना दाबो जुदि सोरबाफोर लानो गोसोबा कन्टेक्ट नाम्बारावहाय नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय बे साननैसोआ देहाया थिग नङैनि थाखाय आङो माने रेगुलार क्लासबो खालामनो हायाखै अब्लाबो माने आं खालामनो हायाबाबो नै नंगुमैयानो हेल्प खालामना होयो ओमफ्राय माने स्टुडेन्टफोरखौ आङो देहायाव सान्थिबाबो आं एसे नाजाथाबदों आरोना लोगोफोर नैबे आगैया फ्रक डिजाइन सिलायगासिनो ओमफ्राय नै ओंखारबाय नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबाफोर फसायदोंबा मोननो हागोन थमथमानि रायजोफोर थमथमानि क्लासा जोब्बाय लोगोफोर न' फारसे थांसै आरोना टार्निंहालागै थांफानो हागौमोन ना दे थां बेसेबा गोबावनि उनाव लोगो मोनदों बोरायखौ 15 थाखानि हरनाय नङा दांलै 15 थाखानि हरलाय थाइबानाय हरलाय बा दों खोमा दे एवनाय पार्सआव साना जानायनि फैसा खुस्रा नागिरदों लोगोफोरनि पकेटाव फैसायानो गैया हलिब्र मोनबाय दा नंगौबे साना लायनो थांदों नै बेसेबा गोबाव मोनजाखायाखैमोन आङो साना तारा माने लोमजानाय जानो गोसो गैयि जाखादोंमोन आरोना ओमफ्राय माने नै आं जेराव क्लास खालामो माने थमथमायावहाय ओमफ्राय सिङावहाय मोनसे दखान दङ आरोना थाइबानि सिंग्रा मोनो ओरैनोथ' सिंग्रा बिराद जानो मोजां मोनो बाट बाराद्राय मस्ला मस्लि होनायखौ मोजां मोना नालाय ओमफ्राय बांसिन 10 थाखानि सिंग्रा आरो जेरावबो
ओमफ्राय बेयाव थाइबा थाइबानि एकदम सिम्पोल नर्मेल आरो जेबो मस्ला मस्ला होआ माया इदि बानायो आरो आं बिराद मोजां मोनो फिसा फिसा एकदम नायनायावबो मोजां नुयो जानायावबो मोजां आरो ना स्टाइल ओमफ्रायो सानफ्रोमबो जों लेटलि माने क्लासआ दा 3टायाव जोब्बाय नालाय ओमफ्राय 3टासोआव माने जोबखायो आरो ना मालाबा ओमफ्राय मालाबा आङो लाग्रोना दोननो होयो नोंगुमैखौ ओमफ्राय दिनै जोब्बाय ओमफ्राय आरामसे नोंगुमैया सोंबाय आरो ना नों सिंग्रा जागोन ना होननानै औ जागौमोनथ' आरो जोब्बायानो नों लाना दोना नालाय नों औ आं बावबाय दे होनबाय ओमफ्राय आं सानदों माबा सिंग्रा मोदोमनाय मोनदों होननानै ना ओमफ्राय उनखि नायनो होबाय ओमफ्राय आं लायाखैसो सानदों नोंगुमैया होनदों नालाय आं बावबाय ओमफ्राय नै लोगोफोर आं नुसनाखैमोन आंनि फालौ नोंनि आसार दं होनबा आंनि आसार गैया होनबा माने एक्सट्रा नोंखौ आसार गैया होदो ओमफ्राय आंनोसो आसार होनाङा थैला बरगयारि मा जाखोयो ओइनै गथ'फ्रा रं एक्सिडेन्ट जादों नामा बेखौ सिनायनाय बायदि मोनदों ओइनै साइकेला मायाबा खन्दायना थांखो स्कुलनि गथ'फ्रा नों आं ओंखायनो स्कुलनि गथ'फोरखौ आरो टार्निं नायखिनिया ओमफ्राय नोंना मा खिथुखैसो बेसियो ओरै लुनानै जानोसै राहा थेंक इउ वेलकाम सिंग्राखौ मोननायबा खैथा जागोन जालायो दरसे आरो आं दरसे जाबानो हान्थि थ' लोगोफोर जानोसै आंनो साना भाजा मालाबा सोरबाफोर लोगो मोनबा आंनो जेबो साहाबो जासिनाङा जेबो मिथाइबो जासिनाङा आंनो साना भाजा जाहोबानो जाबाय आरो ना बिराद मोजां मोनो मा जाला बानलु भब्राखौ बा सोरबाबा सिब्र बानलु होनो बे बानलु गिदिर गिदिरा आंथ' आसामिसाव दानि भुट जलकियासो खोनाबाय नङालै जों करदै जाला होननासो मिथिगोन जोंनि साइडखि आरो ओमफ्राय इयो मा होनखो भुट होनखो ना भट होनखो भुट जलकियानो खोमा जेनेबा बर'फोराबो फालौ खेबजां होनो बानलु सिब्र होनो बानलु फाग्ला होनो न' बेलेग थ' लोगोफोर नाय फिसा सिंग्रा थाइबानि नुनायावबो फिसा जानायावबो गोथाव बिथां बर'आ एसे खोमाना लाबोनानै फैदोंमोन ओमफ्राय बिथाङा माने दिनै खानाय सिनदों आरो ना खानाय सिननो गाहायाव ओंखारबोनायावनो मालाय सिंग्राखौ सिरि लाना दोनबाय आरो इयो मा साननायनि ओरैबायदि सेलाय बेलाय सिंग्रा स्कुल खाथिना दमदमा सगाव सोरबाफोर जानोब्ला बाथौ आश्रम खाथियाव बिराद गोथाव जायो बिराद सेल जायो आरो माने स्कुला सुटि होबाय होनबाथाय जोबखाबाय बेलासि मोनखालिया गुड इभिनिं लोगोफोर ओमफ्राय दमदमानिफ्राय फैनानै दसे रेस्ट लाबाय ओमफ्राय हस्टेलनि आगोमोनाबो दसे रेस्ट लाना दंमोन ओमफ्राय क्लास स्टार्ट खालामथ'वाखै दा मोनाबिलि जाबाय नालाय दा मोनाबिलि जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिनानावाबो गासा लगायनो थाग थियारि खालामगासिनो ओमफ्राय फारसेथिं जा नोंगुमैया मोनानि साहानि थाखाय माबा नास्ता बानायनो रेडि खालामगासिनो आरो ना लोगोफोर शेयार खालामनि आङो गासा होनायदो खुलुमबाय रायजोफोर खोनायाखैना रा बेहाय गोदो गिबियावनो थ' रायजोफोर दावराव जानायनि थाखाय आङो बन्द खालामथ'बाय नोंथांमोननो खोन्थानो थाखाय दायो माने हस्टेलनि आगैमोनखो मा होनना बुङो बेखौ फिथा जाहोनो थाखाय बेयो माइब्रानि माइरं आरोना बेयाव गेर खालामनाय जादों मानो होनना बुङोब्ला दानि जुगावथ' ओरै खख्लेकट गोमानो थांबाय उवाल जोंनिथिथ' उवाल बाहाया ओरै दिंखि होनना बुङो आरो जोंथिं ओरै गाग्रायालै बे दिंखियाबो गैला नालाय दायो बे ग्राइन्डारावनो गेर खोलैजोब्बायमोन दानो बे ग्राइन्डारावनो आङो गेर फिथा देदों खालामनाय जादों आरो बाथ्राया थ' नोंथांमोना नुलांबाय थागोन मा फिथा जागोन आंबो दायो मिन्थिथ'वा
जास्ट आंखो बेखौ देना दोननोल' खोन्थाग्रोदो दायो नुलांबाय थागोन रायजोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ अननानै लोगोफोर दायो आङो बे माइरंखौ गुन्दै खालामगासिनो बेनिफ्राय सोरबाफोर खालामफेराखैबा बहुतानो खालामफेरबाय अब्लाबो आं माबायदि खालामदो जादोंना जायाखै नोंथांमोना नायनानै खोन्थाहरदो ओमफ्राय जादोबा दाबाव आरोना नै गिबियावनो आङो बेयाव माइरं होना लाग्रोबाय एसे खम होदों आरोना बिदि फुल होआखै मानो होनबा फुल होयोब्लाथाय ओरै पारस'जोबगोन नालाय ओमफ्राय बेयाव आङो धाकना साकना बाहायाखै दायो सालायनोसै आङो मेचिनखौ 1 2 3 गो ओरै एरबाय थाना होनांगौ आरोना थ' लोगोफोर आङो बेबायदिनो मिहि खालामगासिनो आरोना ओमफ्राय सोरनावबा मोजां आइडियाफोर दंबा खोन्थाहरबावदो आंनिया बारा जायाखैबा ओमफ्राय आरो जादोबा र' माब्लाबाफोर देनोबा बेफोरबायदिनो देदो आरोना नायलांबाय थादो लोगोफोर गावदाङा मा खालामनो नागिरदो बेयाव फोर्टि जासिगोन आंना लानाया एसे फिसा जाबाय दंबावोसो नै माइरङा मेरला ओमफ्राय थारैनो नंमारगौ देंखियाव देनाय बायदि जाया उवालाव देनाय बायदि जाया मेचिननिया आगैमोन हस्टेलना आगैमोना बिथिं थायो नै रुमा बेयाव डाइरेक्ट किटचेन थ' लोगोफोर दायो मिक्सिङाव देनाया देखांबाय नै बेनो लास्टमोन बेनिफ्राय बिथिं आगै बिबनांमोना एकदमबारे नानाय जोंनालाय माथो माबायासो नादो थेखांना आगैयासो थेखांना आगै नै बाराद्राय जाबाय नामा दैया आं होआखै खसाके आं होआखै बे जोंना थेखांना आगैया तामुलपुर गुवाहाटी तामुलपुर ओमफ्राय आगैनि नामा बरमा खख्लाबारि ओमफ्राय नैबे नमाथिनि जोंहा बिबनां एकदम जानायावनो जानाय होनबा दिनै ना लागाव माइब्रानि आयै आं नोंखौ गोसोखांदो होनहरा माने मबाइलाव खिथानो हानायावनो दे नाबाय था फुदला खुसि जाबाय उनला गैला बारा जाबाय न' आं होनखादोंमोन आब'खौ नै साम'स दङ आगै आयु आखाया बावगोन अन्थाव बाथाव आयु बर' फिल्मनि एक्टरफोरा रायहरगोन नङाबा लोगोफोर दायो जोंनि आगैमोना रंगिना संगिना फिथा दागासिनो नै एकदम अखा बोथोरनि फिथा ना माने अखा बोथोरनि फिथा जानो लुगैदों गुमैया बानायना होबाय बेखौ माथिबा दैनि सिथावबो होनना बुङो खोमालै सिथावबो होनना बुङो ना थाव फिथा ओमफ्राय थावनि सिथाव मार बरिया नै गैला जोब्बाय लांदां मुसाहारि आरो मोनसे लांखांबायना बिदो नोंसोर जेरै बे रोखोमनो दाखादो दे समायना समायना लावदुम नंस्राया दाला मोखां नङा दे दा जानोसै आरो ना गोसो होनानै सारजों एकदमबारे माने बाथ्राया जाहैबाय जोंहा गावदांखौथ' फिथा दानायबो नुवाखै माबायावबो नुवासै ओमफ्राय बेहा माने देहाया थिग दं आरो ना उन्दुनासो दङ बेनि फेन लाना रौ फेन लानानै बा उन्दुलाङाखै थारमाने नोङो मा सिन्था जाबाय थादो मा सिन्था जादो गोबाल' मोनदो माबाखौ आं गाबोन डक्टरनाव लांगोन नालाय बेखौ तारिखआ गाबोननोखामोन ओमफ्राय दिनै एसे माबा जादों खस्थ' मोनद्रायदो आरो बेहा देहाखौ ओमफ्राय रिपर्टआ मा ओंखारो मा मायो नोंथांमोननो गासिखौबो स्राय देखायनोसै गाबोन थ' रेस्ट लाथोसै गोजांनो बाहाया जोंना गोजाङो दसेनो गोजाङो फेन लाबाय थानो हाया ओमफ्राय थैफोरखौबो नायबाय आं दाख्लै अखा ओमफ्राय थैयावलाय जेबो माबा मोनाखै आरो इनफेकसन माबा माबि जेबो गैया खम बारा थिगानो गासिबो ओमफ्राय मा जामारदों गाबोन लिंहरबावदोंमोन आरो ना ओमफ्राय गाबोन लिंहरना नायनोसै थांनोसै मा ओंखारो थ' बिथिं आइ बिखुनजा थाव फिथा खावगासिनो नोंथांमोननो देखायनि आङो आगैमोननो दाखांबाय गोरा जागोन खोना
ना जाया अ साखिनाय जाया जानाय नायनि लोगोफोर मा रखम जादों बेरदो खिन्थु थाथाव थिगानो आं बारा जानो हायालै गोथाव जादों ना रायजोफोर गोथाव जादों संग्राया जोंनिया गावदां आसुतुसो जों दानिया दा जानायानो जानाय आरो ना बेसो दांदो आराम्भ खालामदो गासिबो Dabeanan. लागाव